Tripura government by kiye location choice kiye riakmo kalajari tungo abo kalajari no singke chini na simparani hogra jagra mampa takum khu adiya phangchi ho tangcha phaine rok jaga thangye naimi abo jaga le gotheya hiye brau thangye nai pai porewo singke ro na simpara MBDP office so brau chonglaiye bodike press meet khe ha सरकारि जुनोते माहिनो जागा आबरा जों थांखायो जागा नांखांलाय हा केबरो एनजिबो न हग्रा प्रेरिति टिकबाव खनो नरावनो सतनांगे जों थांखायलाय हा के आरो अमरपुरनि सरकार आरो एसडीएम स्टाफ राव एसडीएम सलासिया जोंनो ब्राव गाहाम हे जायखौ हा हे जायखौ आरो थांखायो जों नखा हा आरो जागाव सुयो आरो अमरपुरनि टाउन हल जों खावहा थुयो आरो जिया जों आबो जोंनो दैनि हेबनो जागा आबो वेस्ट कलाजारि गमति डिस्ट्रिक्ट आबरो जों थांगे बेरायनो लेहा बे बेरायनो लेमि आबरो जों जत हासुनि बेरायनो लेखा आबो जागाखौ जों जोंमोन मतेंया को आबो जों जोंमोन मतें यांमखमा के सरकार बो आरो दैनो हियो जों बारो थांनायखौ आरो के जागासे जों जोंमोदे खियं मा यांमले के जोंफत मावखिनि होहा दंनिया होनै दंनिया जोंफत दं हांसिं के पि सुं सुं जेने सुंहा सा सुंहा सुक सुंहा ओ बिं हाक सुंहा बरा पि दं नै बा या आरो खं बा काहाम फुक्रय हा फंतर बुक्रय लंगा काहाम बुक्रय तेसा चिपा चिपि जागा काबिन सा कावा एरिया बतया मात्र आरो गभर्नमेन्ट न जों सुनिया आरो जागा थाइनो जों सुनिया नै मखे सासो अवारले तो फिनिसिंमा ब्राके साव 15 हेक्टर के 15 हेक्टर के आबरो कानि केबो नबस कानि आरो हि ब्राके साव के आबरो जों चंगलाय नैमि जों आबरो चकले नै फटो खुनिया के जोंले आबरो तंफिसिंके जोंफो जे चारिमा यांखो तिहा फला हुवा खिये के बागानखौ फा फनै दिनै हाबा नै जोंखौ गायफियो मासा या के जोंखौ बुके चिन प्राइम बानसे नांफिनि के जोंले बेनि बेचा खैसान बुमाया के बेनि खियो दिनै कन्ट्राक्ट तांचान बुमाया बेनि के चाकरि दुकरि खैसान बुमाया जोंले जे फै एकटु सुं एकटु कोंनि ना या जोंले फरिया तांचा नि नांबो या जोंखौ प्राइम दंबो या जोंखौ प्राइम रो खानि नामि बहु नि नामि जोंखौ आबुंबो या बर' जागाला अबदिन मा जागा बुकुरै जोंले बर' कारिमायसिया खामा जोंले बर' थांमै मा जागा कुरै बर'ले जोंले आरखले बोले माया नि चिन थांमै राव चिन बराव अबरखौ जों बोले माया थाहा या कि जोंना गादने राव बसे हि जोंनो थांना मा जागा ओके नकावखे आबुं बसे जों आरो बोले माया के आबुनो जोंखे सुङो सरकारनो त्रे जागाव बरं खुयो ता सिसा जागा कामते जागाव नराव जोंनो फुरि मै मदे दं जों नायखावनो थांनाय हा आरो या सा पेन्टखौ जों सालाहा नसा गानना किहा बचिनि एरिया सिंला आबदि खन मा जागा नाव चकमो खन मा जागा बुसा ख्रुइ बरा सिजन बुयां खै का चिन एरिया बोले बु जागा बुसा ख्रुइ मे जोंना तुरिन माया ब्रख साव के जोंफारो जागा दंले थांमो माया थांमो लामा ख्रुइ रांमा माया हिंदिं दंबो ए जोंना बर खामैसिया बो टोटली जोंना बर फाइमाया हिनो जोंखौ आरो ने जे दंना एसटेम स्टाफ जत डिपार्टमेन्ट होग्रा रंबो जोंखौ कावनो साया जों आरो रेमा फैले बो कावनो सासाम कावसि नराव जत बो खुपर नायनाय रनो खाकचंमा हामबा या फयो